जिब्रै नं चिरां दुवाराव बिटिसि सरकारनिफ्राय हरनाय 5,000 रांनि चेक आरो प्रेसार कुकारफोरखौ मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव रानदों। जिब्रै नं चिरां दुवारनि सान्थिपुराव थानाय इउपिपिएलनि ब्लक मावख'आव दिनै बिटिसिनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों गासै सा 165 फालांगि खालामनानै नखर खुंबोनाय सुबुंफोरनो 5,000 रांनि चेक गथायनायजों लोगोसे एसअपिडि बिथांखि आरो गाहाय मन्त्रि उज्ज्वला बिथांखिनि गेजेरजों गासै गं 220 प्रेसार कुकारफोरखौ राननानै होयो। बे हाबाफारियाव जिब्रै नं चिरां दुवार ब्लकनि आफादगिरि नेहाथारि नेहारिजों लोगोसे गोबां मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। जों 5,000 मोनबाय ओमफ्राय जोंखौ सहाय होबाय आरो दा गोजोननाय मोनबाय बयबो मोनबाय दा सहाय मोनजाबाय बयबो लासै लासैनो जोंबो मोनलांजोबगोन बयबो लासैनो सिगां समाव बेबायदि मोनदोंमोन नामा? जों सिगाङाव मोनाखैमोन जेबो दखलाय मोनदोंमोन आरो होमबाबो जों फुरा फुल मोनाखै आरो दा एसे लासैनो जों मोनलांसिगोन। नाय मोनदों आं। मा मोनदों ओमफ्राय माबायदि सहाय जागोन सानदों? मोजां जालांगोन बेदिनो जालायबाय थानांगोन आङो बेदिनो नोंसिनि माबाखौनो लानांगौ जाहैबाय। जे दिनैहाय जोङो जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जे जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जे दानि प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारनि गेजेरजों जोङो दिनैहाय जायफ्रा दखान खालामनानै जायो, जायफ्रा फालांगि खालामनानै जायो, जायफ्रा गुबुन गुबुन बेबसाय खालामनानै जायो दा बिथांमोननो बिटिआर सरकारनि जे अनसाय बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों दिनैहाय जे बे जोंनि समस्तियाव बा जोंनि बियाबाव गासै 162 सुबुंनो जोङो 5,000 हिसाबै जोङो दिनै चेक जों राननाय जादों आरो जोङो आसा खालामो बे चेक राननायनि गेजेरजों जायफ्रा दिनै मोनबाय बे मोनगिरि बिथांमोनहा जे मोजां खामानियाव बाहायगोन बेखौ जोङो मिजिं खालामो। लोगोसेयैनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंहा बिटिआर सरकारनि जे एसअपिडि एन्ड डब्लिउबिटि एन्ड बिसि डिपार्टमेन्टनिफ्राय प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना स्किम बेनि गेजेरजों जोङो प्रेसार कुकार जोङो राननो हादों। बे जोंनि समस्तियाव गासै 220टा जोङो प्रेसार कुकार जोङो राननानै होनो हादों। जायफ्रा उजाला गेस मोननानै दङ बै उजाला गेस मोनग्रा बिथांमोननो नैबे दानि जोङो प्रेसार कुकार बेखौ जोङो राननाय जादों। जों आसा खालामनो हायो जोंहा गोबां गोरिब न'खरफ्रा प्रेसार कुकार बायनानै लानो हायाखैमोन बा बायनानै लानो हानाय बेबायदि राहा गैयामोन। दा बिथांमोननो जोङो दिनैहाय फ्रियावनो जों राननानै होनो हादों। बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि जे गाहाय खुंगिरि जा प्रमद बर' सारनो आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोंनि बे डिपार्टमेन्टनि जा इएम बिथांनोबो आं रोजा रोजा साबायखर जासिगोन। आं आसा खालामो जोंनि जायफ्रा मोनगिरि बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन आरो जोंनि नैबे हाबाफारियाव जा चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथाङाबो बाहाय बाहागो लादों। आं बिथांनोबो साबायखर जासिबाय आरो जोंहा बाहाय अबिसि बर्ड, एसटि बर्ड आरो जोंहा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डेभेलपमेन्ट बर्ड आरो गुबुन गुबुन बर्डनि बाहाय जोंहा बिबानगिरिफोर फैनानै जोंखौ मदद खालामदों। बेनि थाखाय आं गासैनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं जासिगोन। जोंनि माखासे अपोजिसन दैदेनगिरिफ्रा जोंखौ बेबादि बाहाना खालामनो नाजानायखौ जों नुदों। नाथाय जों बुंगोन दासिमाव जोंनि इउपिपिएल सरकारनि जे बैसो बे बैसोआ 1 बोसोर 6 दाननि एसेल' बारा जादों। मथा मथि जोंनिया 1 बोसोर 7 दानसो बे बोसोराव हाबगासिनो दङ। जों आसा खालामनो हायो बे 1 बोसोर 7 दाननि गेजेराव जोंनि इउपिपिएल सरकारनि गेजेरजों गोबां माखासे खामानिफ्रा दिनै जागासिनो दङ आरो जों रायजो राजाफोरनिसिम गोबां आसनिफोर जों होनाय जादों। जे जा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड, सुरित फान्ड, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि आरो गोबां माखासे मुवा बेसाद बेबादि जोङो सरकारनि गेजेरजों जों राननाय जादों आरो जोंहा बिसिडिसिनि जे एजेन्सि हिसाबै जोंहा गोबां जौगानाय लामा बान्दो दंग बायदि बायदि लुनाय बे खामानिया निसय सोलिगासिनो दङ आरो जोङो दिनै बुंनो हायो नैबे समस्तियाव जोंहा दा गोबां जायफ्रा PMAY न' मोनगिरिफोर जोंनि समस्ति हिसाबै जोङो 2,000नि बारा बे समस्तियाव जोंहा न' मोननो थांगासिनो दङ आरो जों आसा खालामदों जोंहा गोदानै जाय आवास प्लास बेयो फैबावबाय बाहाय जोंहा जथेस्थ' 5,000 मानसिया बे जायगायाव बे समस्तियाव न' मोननो थांगासिनो दङ।